आङो बुंदों जोंहा भेरगाव समस्तियाव गिनांगौ जेबो गैया गासैबो केन्डिडेटआनो फिट जायफोरा टिकेट बिदों सब गासैबो इसोरनि भगबाननि नाम गोजा दुर्गा दास बर' बिथाङाबो भगबाननिनो मुं कृष्णकान्त बसुमतारी बिथाङाबो भगबाननिनो मुं महेश्वर बर' बिथाङाबो भगबाननिनो मुं पबित्र बर' बिथाङाबो गोथार माने इसोर बायदियानो बिथाङाबो दा बिनिखायनो भेरगाव समस्तियाव गिनांगौ जेबो गैया भेरगावआव जिखौ होयो बेखौनो जों देरहागोन लाइमोनफोरनि सेकखौ दिनै बेयाव डेमि सेक हिसाबै गांथाम गांब्रैसो रायनाय जाबाय अलरेडि एकाउन्टआव डिपजिट सोरनिबा एकाउन्टआ जुदि प्रब्लेम गैयाबा डकुमेन्टसफोरा थिग दङबा एकाउन्टआव हाबबायानो बिथांमोना बुंनो हासिगोन जोंनि हाब्बाय होननानै दा सेल्फ हेल्प ग्रुपआवबो गासैबोखौ बेयाव जोङो होजोबनाय जायाखै एकाउन्टआव हाबबाय दहायनो 11टा बाजियावनो एकाउन्टआव हाबजोबदों मेसेजखौ खोन्थादों बिथांमोना दा गासैखौ जों एनाउन्स खालामना होयोबा मिटिंनिफ्राय ओंखारलांगोन बेनिखायनो बयबो समस्तियाव जोंनियावल' नङा गासैबो समस्तियाव माने एकाउन्टआव माबा खालामनाय जाबाय बेखिनियानो दा जोंहा हाग्रामा मुलियारिया जेखौ बुङो बेखौनो मावो 5टा माहायाव 5टा गेरान्टि जों दिनै मावफुंनो हादों थेंक इउ बिब्दिया जानो हागौ नंद्रायबो नङा नंगौबाथ' नंगौआनोसै सोरबा न'खरावनो जुदि गांब्रै गांबा मोनदोंबाथ' बे अयनाय जादों बेफोरखौ जों सालिजारि नायगोन बेखौ जोङो सोरबा अभियोग होदोंबा नंगौखौनो होनो हागौ आरो खायफा गुबुन आङो इउपिपिएलनि खोथाखौ बुङा जे जोंनि मानसियाबो होनो हागौ बा इउपिपिएलनि गुबुन राजनितिक दलाथ' नंखायखौनो बुंगोन खिन्थु नंगौबा जों बेखौ सालिजारि नायगोन थेंक इउ